खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कमलकिया दे पुरकाइस्टआ गोदान खसाब गाननो थियारि समफोरा गोरोबोब्ला थाबैनो बिजेपिआव हाबगोन। चिराङाव बिजामादैनि गाग्लोबनायाव बिहावा जिउ खहा। खैफोदाव आबादारिफोर सोरखारि माइज्लिया खोथिया रज'वाखै। गसाइगावआव एनडिएनि बिजाथि जानानै देरहासार जानाय जयन्त बसुमतारीखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। लामा जाब्रबथायाव सा6 सुबुंनि जिउ खहा आरो साबाया जखम। काजिरङायाव मासे गान्दानि गोथै सह बोखांनो हादों। जेलनि सासे कयेदिनि जिउ खहा गोथै सहखौ नखरनि सुबुंफोरा हुइलचेयाराव बोखांनो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोदान खसाब गाननो थियारि जाबाय आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आगुनि मावफुं आफादगिरि आरो नर्थ करिमगन्जनि एमएलए कमलकिया दे पुरकाइस्टआ। बेनि थाखाय कमलकिया सनातन धोरोमारि खान्थिनि बायदियै सान, बाराय आरो नक्षत्र नायनो जागायदों। कमलकियानि थांखिया फैबाय थानाय उफेरा बिसायख'थि। मिथिनो हानाय बायदिब्ला नर्थ करिमगन्जनि कंग्रेसि एमएलए कमलकिया दे पुरकाइस्टआ सान, बाराय आरो नक्षत्रआ मोजाङैनो गोरोबोब्ला उफेरा बिसायख'थिनि सिगां बिजेपिआव जगदान खालामगोन। मख'नो गोनांदि एपिसिसिनि मावफुं आफादगिरि आरो कंग्रेसनि एमएलए जानानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सरकारखौ उदाङै मदद खालामनायनि थाखाय कमलकिया दे पुरकाइस्टआ दोलोनिफ्राय सासपेन्ड खालामजादोंमोन। बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियावबो कमलकिया दे पुरकाइस्टआ बिजेपिखौ जर'खा मदद खालामदोंमोन आरो बिजेपिनि बिजाथिखौ देरहाहोदोंमोन। नोजोरथावनादि गिबि मन्थ्रिया बिधान सभायाव बरायनो फोसावनायनि उनावनो कमलकिया दे पुरकाइस्टआ कंग्रेस नागारनो फोसावदोंमोन आरो हिमन्तनि सरकारखौ थोंजोङै मदद खालामदोंमोन आरो कंग्रेसआव एमएलए जिरायनो थाखाय मोजां मासि गैया होननानै बुंदोंमोन। बेल' नङा, बायफ्लंनाय फरायसालिनिख्रुइ मोजां थाखो खथानि जोबथा बेन्चआव जिरायनाया साबसिन होननानैबो कमलकिया दे पुरकाइस्टआ बुंदोंमोन। बेबायदिनो कमलकिया दे पुरकाइस्टआ बिजेपिआव हाबनो थियारि जादों। नाथाय ज्योतिषिनि नायखांनाय आरो गणनायनायाव सान, बाराय आरो नक्षत्र माब्ला गोरोबो बेखौ समाजो खिन्थागोन। चिरां जिल्लानि काजलगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय थालिगावनि बरथलायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय जादों। बरथलायाव बिजामादैनि गाग्लोबनायाव बिहावनि जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बङाइगाव जिल्लानि भान्द्रा गामिनि थागिबि आरो बिजामादै जामालुद्दिन शेखआ सासे लोगोजों थालिगावनि बरथलायाव थानाय गावनि बिहाव आशराफ आलीनि न'आव आलासि जानो थांदोंमोन। नाथाय मोनसे समाव बिहाव बिजामादैनि गेजेराव नांलायनाय जायो आरो बिजामादै जामालुद्दिन शेखआ बिहाव आशराफ आलीखौ रड आरो लावथिजों गाग्लोबनायाव थैजों लुथुर बुथुर हायाव गोग्लैयो। बेनि उनाव जामालुद्दिन शेखआ लोगोखौ लानानै गंसे बाइकजों खारखोमालाङो। उननि समाव नसुंसेनि मददआव आशराफ आलीखौ बोखांनानै बङाइगावनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगो ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों आरो जायगानि सुबुंफ्रा दुथां बिजामादै जामालुद्दिन शेख आरो बिनि लोगोखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। रिपर्ट बायदिब्ला 4 बोसोर सिगाङाव आशराफ आलीया गावनि नैथि फिसाजोखौ जामालुद्दिन शेखनो जुलि हरदोंमोन। नाथाय जामालुद्दिनआ जुलिनि उननिफ्रायनो बिसि आरो बिहावनि नखराव जोथोब दाबिनानै उदखार खालामदोंमोन आरो फिसायनि उदखारखौ सहायनो हायैयाव जामालुद्दिननि बिसिया बोसोरसे सिगांनिफ्रायनो बिमा बिफानि न'आव थाहैफिनदोंमन। बेनि उनावबो जामालुद्दिनआ बिहावनि न'आव थांनानै बिसि आरो बिहावखौ बायदि हुमखि होयोमोन। खैफोदाव आसामनि आबादारिफोर बे खेबाव बोथोरजों लोगोसे सरकारा होनाय माइज्लि एबा माइ जोलैया थगायबाय आबादारिफोरखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला तिताबरनि आबादारिफ्रा साबसिनै रोखोमनि माइनि आबाद मावनो थांनानै खैफोदाव गोग्लैदों। माखासे आबादारिफोरा तिताबरनि माइ बिजिरसंनाय मिरुनिफ्राय नुमलि मुंनि माइनि गोदान जोलैनि बेगर लाबोनानै फोदोंमोन। नाथाय गोदान जोलैनि माइज्लिया आसा खालामनाय बायदियै खोथिया रज'वाखै। जाउनाव आबादारिफोरा खर' हमनो गोनां जादों।
रिपोर्ट बायदिब्ला तिताबरनि माइ नायबिजिरसंग्रा मिरुनि बिगियानगिरिफ्रा नुमलि माइनि जोलैया साबसिन होननानै फोसावदोंमोन। नाथाय बे जोलैनि खोथिया फोनानै आबादारिफ्रा दासिमबो आबाद फोथाराव आगान हैनो हायाखै। बेल' नङा, आसामनि दाब दाब जायगायाव सोरखारि माइज्लिनि सायाव सोनारनाय आबादारिफोरनिफ्रायबो बायदि बायदि अजद सिखांदों। गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय एस मार्केटनि नब्लाङाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथि जानानै देरहासार जानाय जयन्त बसुमतारी बिथांखौ एमएलए जिरन बसुमतारी आरो एमसिएलए सजल कुमार सिंह बिथांमोना बरायनायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएलजों लोगोसे बिजेपि, एजेपि आरो गोबां एनडिएनि गोख्रों मावथि सोद्रोमाफ्रा जथायै गाजा गोमजायै बरायनायजों मान बावदों। मख'नो गोनांदि गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे मान बावनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव एमपि जयन्त बसुमतारीया पार्लियामेन्टआव रायजो राजा आरो साधारन सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय खोथा बुंगोन आरो खामानि मावनो नाजागोन होननानै फोरमायो। अन्ध्र प्रदेशनि क्रिटिवेनु मण्डल जायगानि चितानपल्लीआव दिनै फुंनि समाव मोनसे लामा जाब्रबथायाव 6 सुबुङा जिउ खहा जायो आरो गुबुन 7 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ना हमग्रा सुबुंफोरखौ जेब्ला गंसे भेन गारिया लानानै थांदोंमोन अब्ला सिगां फारसे फैबाय थानाय गंसे कन्टेनार ट्राकजों मोगा मोगि सौग्रावलायनायाव बेबायदि गिख्रंथाव जाथाया जादों होननानै मिथिनो मोनदों। बेनि अनगायैबो बे जाथायावनो आरोबाव गंसे बन लानाय ट्रेक्टरा गंसे कन्टेनार ट्राकजों सौग्राव फैबावनायाव 7 सुबुंफोरा जायगायावनो दुखुनांथावै जिउ खहा जानो गोनां जायो। बे जाब्रबथायाव जोखोम जानाय गुबुन माखासेफोरखौ फाहामथाय होनो थाखाय हस्पिटालाव दैथायहरनाय समावनो लामा ससेयाव सासे सुबुङा जिउ खहा जाबावो आरो जोखोम जानाय 7 सुबुंफोरा गोब्राब हालोदजों जुजिनांनायखौ नुनो मोनदों। बेबायदि गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि जाहोनाव 2 किल'मिटारनिफ्राय 3 किल'मिटार गोजानहालागैसिम लामाया बन्द जानानै थानो गोनां जादों। आसामनि काजिरङा हायुङारि हाग्रामायाव दिनै फुंनि समाव मासे गं गोनां गान्दानि गोथै सह बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिफ्लु दैमा साखाथिनि कोहरा फरेस्ट रेन्जआव गान्दानि गोथै सहखौ मोननाय जादों। गान्दा थैनायनि खौरांखौ हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा मोननायनि उनावनो जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनायाव गान्दाखौ बैसोजों लोगोसे बेमार जानायनि जाहोनाव थैदों होननानै मिथिनो मोनदों। बावैसो थांनाय दाननि गेजेरावबो नगाव जिल्लायाव थानाय कलियाबरनि टि स्टेट साखाथिनिफ्रायबो मासे गान्दानि गोथै सह बोखांनो मोनदोंमोन। गान्दानि गं गोमायैखौ नोजोर होनानै गान्दाखौ मिथिंगायारि नेम बायदियै थैदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। डिब्रुगड़ जेलनि सिङाव जिउ गोमानाय सासे कयदीखौ नखरनि सुबुंनो हुइल चेयाराव गथायनानै हरनायनि जाहोनाव जायगायाव दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला टेंककनि गान्धियापुर गामिनि शैलाजा बरग'हाइ मुंनि कयदीया सोमोनांथावै जिउ गोमादों। कयदी शैलाजा बरग'हाइनि सहखौ जेब्ला सेन्ट्रेल जेलनि मावसुमाफ्रा बृहस्पतिबार खालि नखरनि सुबुंफोरनो गोथै सहखौ गथायनानै हरदोंमोन अब्ला बांसिनै सोमोनांनाय सोमजिदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय कयदीनि सहखौ सानथाम सिगाङावनो जेलाव लाबोनानै बेलासिनि 5 रिंगासिम मोनसे खथायाव दोनदोंमोन होननानैबो मिथिहोदों। बबेखानि बेफोर जाथायफ्रा सुबुंस्रिनि थासारिखौ बांसिनै जिंगासिहोनायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।